बबे समाव मानो बुंदोंमोन आं बेखौबो गोसोखांफिननो हायाखै। आरो बे कल रेकर्डआ माने बेसेबां रियेलिटि दङ, बे एडिटेड ना मा, बेखौबो बिजिरनानै नायनांगोन। बिनि सायाव आङो जोंनि एबसुनि लेभेलनिफ्राय तदन्त खालामदों। दा जाय बिथांमोना बेखौ भाइरेल खालामदों, जाय बिथांमोना बे रेकर्डखौ दामदों, बिथांमोननि सायाव निस्सय बिनि सायाव तदन्त जागोन। आरो मा उद्देश्य लानानै, मा थांखि लानानै बिथांमोना खालामदों, बिनि सायावबो नोजोर बोनांगोन। बबेबा टाइमाव बेबायदि माखासे खोथाफोर, थासारिफोर फैयो, जातिनि सार्थआव, इउनिटिनि सार्थआव मालाबा दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ जोङो खौसे खालामनाय, हारिखौ जोङो बजबनाय आरो राइटखौ राइट, रंखौ रं जोङो बुंनायनि थाखाय हाबा मावबोनांदों। दा बेखायनो बेयो गोजाम अडिअ जानांगौ, खिन्थु बेयाव माखासे एडिटेड फ्रेक्सन दङ। आरो दिनै माने कम्पिउटार बा नोङो माने मा दिनै एआइनि, आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स, डिजिटेलनि जुगाव गोबां बेबायदि एडिटेड जायो। आंहा रावनिबो सायाव बेबायदि आखेब बा गाज्रि मोननाय गैया आरो बे दिनैनि तारिखआव जेबो रिलेभेन्सि गैया। आरो स्पस्त बाथ्राखौ जुदि बुंनांगौब्ला, बर'नि मोननै रिजनेल राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफखौ ज' खालामनानै बा मोनसे बुजाबुजिनि आधाराव बर'नि जातिय सत्ता, अस्तित्व, थामोन्था, रैखाथि, माहारिबादखौ लानानै आवगायलांनांगौनि थाखाय जोङो ग्रेटार इन्टारेस्टआव आपिल होदों। आरो बिनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथां, खाम्फा बरगयारि बिथां, रबिराम नार्जारि बिथांजों आङो अक्ट'बर दाननि फार्स्ट उइकआव आङो जिरायदों, सावरायदों, खोब गोथौयै सावरायदों। प्रमद बर' बिथांजोंबो सावरायदों, रोनगोरा नार्जारि, इउजि ब्रह्म बिथांजोंबो आङो सावरायदों जे जातिय इन्टारेस्टआव जोङो हाबा मावलांनांगोन। आरो मालाबा जातिनि सार्थआव रल लानायाव जोङो गोबां खोथाखौ जोङो रिक्स लानानै माने हाबा मावनो गोनां जायो। सान्तिनि बाथ्राखौ जों बुंदों, सोरबाया असान्ति बाथ्रा बुंदों, सोरबाया हिंसानि बाथ्रा बुङो, जों अहिंसानि बाथ्रा बुंदों, सोरबाया भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों, जों नन भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों। जोङो डेम'क्रेसिनि, डेम'क्रेटिक सार्थनि बाथ्रा बुङो, सोरबाया नान डेम'क्रेटिक खोथा बुंदों। दा बेयाव मा उद्देश्य लानानै बे खोथाफोरखौ बुंदों, बेफोर भाइरेलजों, बेफोर माने भाइरेल खालामनानै सोरबाया गाज्रि खोथा लिरोबाबो, सोरबाया गाज्रि भाषा बुङोब्लाबो, आंखौ सोंखारियोब्लाबो, हारि दानायनि थाखाय, हारिनि सार्थनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन, सान्थि गायसननांगौ, एनडिएफबिनि जेंना जेंसि सुस्रांनाय, बिथांमोननि केस, बिथांमोननि जेलाव थानाय जोंनि बिदा फंबायखौ लाबोनांगौनि थाखाय भारत सरकारजों, आसाम सरकारजों नेसनेल जि मोनसे कमिटमेन्ट दङ, बिनि आधाराव जि खामानि मावनांगौ, बेखौ एबसुआ एक बिन्दुबो दोरोदा। दा बेखायनो बेबायदि फिसा फिसौ लेभेलनि राजनिति खालामनानै बर' हारिया मालाबाबो लाब जाया। जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बिथांमोना नायनांगौ आरो देरसिन लिडारफ्रासो सिद्धान्त लानांगौ। बेबायदि गाहाय लेभेलनि, सोरबा ब्लक लेभेलनि, सोरबा प्राइमारि लेभेलनि हानजानि सोरबाया बेफोरखौ भाइरेल खालामनानै सोरनिबा इमेज नस्थ' खालामगोन, एबसुखौ माने गावनि टारगेट, भिजन, मिसननिफ्राय दोरोद होगोन, बेफोरखौ बिथांमोना साननानै जेबो लाब गैया। बेनिख्रुइ मायबा एक्सट्रिम ओंखारोब्लाबो आंहा बिनि सायाव कुनु फस्थायनाय गैया, खारन आं जातिनि सार्थआवसो। सोरबाया हिंसानि बाथ्रा बुङो, जों अहिंसानि बाथ्रा बुङो। सोरबाया नान डेम'क्रेटिकनि बाथ्रा बुङो, जों डेम'क्रेसिनि बाथ्रा बुङो। आरो बेबायदि भाइलेन्सखौ जों लुबैया। सान्तिया जोंनि एजेन्डा आरो बर' हारिनि थामोन्था, रैखाथि, सेफगार्ड, सिकिउरिटि।